हेलौ अन्जलि आं स्कुलनिफ्राय बुंहरदों पिंकिनि एग्जाम फिसखौ दिनै नङाबा गाबोननि गेजेरावनो होफैथार लास्ट डेटआ गाबोननो गुबुनफ्रा होफैजोब्बाय दा नोंसोरल'सै सार खोनासं अन्जलि बियो गथ'नि फिउचार लामा ससेयावनो गथ'नि गोथां लामाखौ फोजोबना होनो जा सार दे सार आं नाजानोसै आं दा मा खालामबावगोन सोर फोथायनानै रां दाहार हरगोन आंनो बिफाया दिनै थानायमोनब्ला मायबा मोनसे जागौमोन नैबे कार्डआव आंनि फन नाम्बार दङ माब्लाबा रांनि गोनांथि जायोब्ला कल खालामबानो जाबाय हरगोन हरा बे आदानावनो खनसे रायलायनानै नायनांसिगोन हेलौ आदा औ सोरमोन आदा आं अनजालि बुंदों दुफांनि बिसि अन्जलि दे बुं आदाया आंखौ एसे अनदो आंहा जेबो राहा गैयि जाबाय आं बुजियासै आखायाव रां गैयैनि स्कुलाव रानिनि एग्जाम फिसखौ होनोनो हायाखै सारा फन हरदोंमोन गाबोननो लास्ट डेटनो आदाया आंखौ फोथायोब्ला 2000 रां दाहार हरथ'नो हागोन ना आं उनाव होफिनसिगोन आरे बेयावलाय मा फोथायै बाथ्रा दङ 2000ल'सो जागोन दे लांगोन आं जेबो जिंगासि नाङा साबायखर थाबाय आदा आं रानिखौ स्कुलसिम दोनहैग्रोनोसै रांखौ आदाया बेहायनो लाबोबानो जाबाय नाङा रां हरनायखौ मानसिफोरा नुब्ला गाज्रि साननो हागौ बिनिखायनो नोंबो गथ'खौ दोनफैग्रोदो आंबो फिसालाखौ दोनहैग्रोनोसै बिनि उनाव बै बांला दैमा जिङाव लोगो हमनोसै जागोन दे आदा बिमा राजाखौ आंनो दोनलांसै नामा दानिसो अफिसाव प्रग्राम दं होननायालाय मानोथो दोनलांजालायखो अफिसावनो थांदो ना आंनो दोनहैनोसै नै दानि बावैसो फन हरना खोन्थाहरलायबाय दिनैनि प्रग्रामा केन्सेल जाबायनो ससेल' लामायालाय माथोखाय थौ राजा थांसै थौ बाप्पा आरो नै दाख्लैसो आं नोंनाव 5000 रां बिनाया जाबाय होनदोंमोन माथो बेखौबो होलांखादो नै बे बाथ्राखौसो खोन्थानो बावथारदों आं नोंनो मैया आंनि सासे लोगोआ हिन्जाव लोमजादों होननानै 2000 रांखौ ब्रा बिनायखौ होबोगारबाय आं सोर लोगोआथो लांलायखो बिब्दि उल्थां बाथां सोंनायखायनो बायोलां सोङाबा जायो आरो सिगांनिफ्रायनो बुंगासिनो आङो 5000 रां नांगौ होनना न'आवनो गोनांथि जाना दं गुबुनसो हरनो मोनबाय नोंहा लोमजादों होननायखाय थाबनो होबोगारबाय नङाना आं बिब्दि सहाय खालामलायनो रोङियावनो सोमोन्दोफ्रा गोमालाङोलै बिमा दे थाबनो बिना होफैफिनसिगोन दे आं थ' थांसै जोंना बेटा बाय माम्मी बाय गथ' दोनलांनो थिनबा थैनाय बायदि मोनग्राया दिनैबा मा खुसि मोनलांखो हामदोंबोहाय मालै जिंखाबाय माथो फिल्म बानायबाय दंनो मा बुंबावनो आरो थाङा होनबाबो गवासै 45,000 बिदोंमोन 5,000 खमायना 40,000 हरनायाबोलै आच्छा माथो खालामबाय थानोब्रा न'आवलाय थांसाबबायलां खमबाबो जिंखाफाय पस्ट दंना गैलाब्रा आंबो हाबगौमोनलै दङ 5,000 होबा सोना होनाय आं भाई गोसोथोनाय दख'ना गांबासो बायना हर लाब गैया भाई बेफोराव है बिगुर नोंलाय मा मिथिगौ है थांसैलां ओइ आरो फैसायालाय
होगोनब्रा होगोन होजाजानो गिदिर नामा नै दंखायो दे हर नुवाखै सादा थिमोन थालाबायो आंहा फैसाया न' लाखिदा फैसाया मा जाखो बेलाय बेलाय माथो थाइनैल'सो आरो बेलाय मा आथोनाल'सो गोदाव सोरावनो बहा सोलिनांगौ जाखो बेलाय सोलियोब्रा सोलियो देनां हिनजावफोर लानायाव बै गुरुमान हमनायफोराव सोलिगोन ना आरो बाखिया बेसेबां थाबावखो आंनिया होदनो लांफिन बेखौ खुस्रा खुस्रि लाखि आङो बाखिया बाखिनो थागोन है कारेन्टनिफ्राय सोलिनाय दखानानोसो हा बाराबा हराव फैना सावना गालांगारगोनलै ओइ दखानि आंबो थांनोसै नामा मानो थांनो फै आजि जिरायफै माने ओरैबायदि आरो जाम्बा जाम्बा जाफानो हाया हा अ सफैबाय दसलै सफैबाय अनजालि औ आदा सफैबाय रांखौ हरगोन आच्छा नोंना फिसायना मा खौरां लोमजानानै खामानिखौनो मावनो हायाखैनो नोंखौ थगायना ओरैनो बुङाखैथ' आं दुफांजों सिगांनिफ्रायनो लोगो मोनज्लायनाय बेनि केरेक्टारफोरखौ ए टु जेड मिथिजोबथारगौ आं नों हले गाज्रि मोननाङा दे अनजालि आं हले बायदि बायदिसो सानलायलांबाय मा सानदों आदा नोंखौ थगायनानै ओजोंहाय गुबुन खामानिसो मावहैयाखैथ' ओरैनो बियो नोंखौ लाबोनो गोसो गैखायामोन सोरबा गुबुन सिख्ला कम्पानियाव मावनायखौसो मोजां मोनोमोननो नोंखौथ' बिमायासो नायना होफैदों नङाना नंगौ आदा आंनि साननायावथ' मिसासै नोंनि लाइफआ बे सिख्लानि थाखायनो कम्पानियाव थांनो ओंखारबाय थायोमोन बियो थांनाय समनिफ्रायथ' बियो माब्लाबाबो नोंनो रां हरफेराखै आरो माब्लाबाफोर हरनानै मोजां रायलायदों नामा आं हले नोंखौ गावनि साननासो बुंदों दे राङा लादो न' लादो राङा नों जेबो जिंगासिनाङा रां नांगौ जायोब्ला आंखौल' बुं साबायखर थाबाय आदा थाथ'दो बिदिब्ला आं थांनोसै नोंनाबो टेम्प'आव लोमजानानै डक्टरनावसो दंहैयोब्रा आंनाबो बाइकखौ फंबायासो कलेजाव लांलायबाय लागाव दिनै साइकेल बुराखौनो दाना साइकेल सालायनो समायथारलालै समायनांसिगोन आरो माथो खालामबावनो लागाव दानाबा मा जालायखो समायथारासै नामा समाय फ्लेथारबायसोलै ना हराखै माने सिगांखैजा जोंना रिजेक्टेड एक्टरासो फैगासिनो दङ सेसलै दानाबा दाख्लैसो लासिसि न'निफ्राय होखारहरजाबाय मा मोखांजों नुजाबावगोनलै बे अमा राजा डिरेक्टरालाय ओइ मजा बै हेलमेटखौलाय हेलमेटखौ मानोलै मालखौ लायग्रो नो खर'आ ओइ साइकेलाव माने साइकेला एसे फुराना खायदा बाहायनि माबायदि सोथाबनाय खायदा बोरै खालामनो सानखोरा नायबोलथा नोङो ओइ लाखिबाय नामालै पाइसि बन्धु नोंनालाय मा गोदान नियम जालायखो साइकेल सालायब्ला हेलमेट गानोमोन ना माबालै आमायसो दा साननैसो सारअन्थाइ गावगासिनो ना मानसिफ्रा लावलागासिनो दंथारो खुनु गेरेन्टि गैया बेनिखायनो बर्थमान हेलमेट गानै गानैसो बेरायगासिनो दं आं आइडियाथ' गाज्रि नङा थेवब्लाबो गाज्रि नुयो आरो नुग्राफ्रा नुबाबो जिबना देरसिनलै आदा नोंलाय मानथो गानाखै है बोरैबा सारअन्थाइ एरायखाना गावगोन होननानै गानखायाखै आङो आच्छा नोंखौथ' बहाबा नुनाय बायदि नुदों आं हाब आदा दानो बावथारबायबो ओइ दाख्लैबावै एक्टर रायलायनो थांनायाव दोखो होसोनाया माथो जाखो हा
अब्लाथ' बे हेलमेटवालाया अमा राजासो। सोरथो सानदों नोंलाय? अमा राजायानोब्रा। अमा राजा फंबाय दे हेलमेटआ खुथ' अखा खोरोमथ'वाखै दे सारन्थाइ गावथ'वा। सिनायलायाखैमोनलै अमा राजा बै फंबाया खिन्थानायखायसो मिथिबाय। बोरै जाखोलै नोंसिना एक्ट्रेस नागिरना भिडिअ बानायनाया? पेन्डिं जागासिनो दं। हा? इडिट जागासिनो। नायनांगौ जाबायलै नोंसिनि भिडिअखौ। चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ लाइक शेयार खालाम। भिडिअनि मुङा लागाव। बा भिडिअनि मुङाबो माथो बरिया मोजांखा। आंबो लागाव लांसैलै। जारजि गोसोलै। मा बिगुरखौ खिथानांगौ नोंलाय? मा बिगुरखौ खिथानांगौ? बे हेलमेट गाननायनि मा मैल' थाखो आंहा? नोंबो सिगां खोन्थाखायाब्रा मा बुंनांगौ मा मानांगौ। तेल मारिसा नोंखौनो दे। जालालै जाला बिगुरजों ह आइदै